te viewers rokno te prahasini joto lok rokno noni media ni bising te hamjak maya phar mia sare saro pasta jorao seng haste phang katal bai jeng malaikha bon chechikang jeng 15 tarigo appointment bagai चिठीरो लाइखा जों काटे सिमिट खायनायनि बागै ते दिनै एडिसिनि इस्युनो तेबि कक सालायनाय होनो बो एग्री खायखा जोंनो अपॉइंटमेंट नखा जों थांलायखा दिनै एएम लक दंबो दिनै ब्रह्मगोनां अनंत देबरमा ब्रह्मगोनां कमल खलय ब्रह्मगोनां रुनेल देबरमा ब्रह्मगोनां सोहेल देबरमा तेबो दिनै एएम लक Panda oprok meeting o dंबो जों बेसिकली जोंनि ताबकनि एडिसिनि जे बिल पास खायरहमानि कास्टमारि ल सह जोंनि गोबांमा जोंनि कमिउनिटिनि त्रिपुरानि कास्टमारि ल जों थांनाय बोसोराव होजा फियाबा ताबक जरा पास याखौ जों बनन दायति पास खायनायनि ते बिसिनि टोटल 24 टा बिल पेंडिंग दं ताक्स जरा जों फाइमानि सिगांबो 2-3 टा दंबो ताक जों फाइबो प्राय 21 टा मत जों बिल पास खायखा जे बकाइसफोरनो गभर्नरनि एसेन मायाखौ इंगे बनो जों साखा जोंनि बिल पेंडिंग दंबो इनक्लुडिं कास्टमारि ल दायतिनो पास खायरनानि इनिशिएट खायदि होनो जों साखा जोंनि तेबो मेन नांगौमानि जों जतन सिउ बिसि इलेक्शन लास्ट 2016 नाव उंगानि 21 नि मार्च मासेवनो बनि वैलिड पाइजा एक्सपायरी डेट पाइखा पियाबा त्रिपुरा गवर्नमेंट टाक्स जरा बिसि इलेक्शन खायानि बागै जों नखा आथिनि गामि आमचाय लुकुरावनि गोबांमा सेन्ट्रेलनि स्कीम र जायके सामुं फोनां जायो और जागा केबो नौ फंकरै केबो सालांनाय करै अमहाय एंगै जों एडिसि हाफाङाव फाइमेनि यागोलनो जों जोंनि एडिसिनि 163 डी नि प्रोविजन बाय एडिसिनि बिजनेस कॉन्ट्रैक्ट रूल नि 163 डी नि प्रोविजन बाय जों नॉमिनेटेड बॉडी सनामखा फियाबा ओ चिनि नॉमिनेटेड बॉडी रनो इग्नोर खायै गोबांमा सामंगो जोनो तांलया खलायै जों जालङै दंमानि मचिनि त्रिपुरानि बागै बेलेखे हाया हायसि बेलेखे जाया तानिखे जों गणतन्त्रनि हावो गणतांत्रिक बाबे जनगण बाय चंगजाक कायसा बॉडी उंनानि नाम जे एडिसि दखल खायनाय बनि आन्दारावनो एडिसि विलेज कमिटी उंनानि नाम तानिखे एडिसि विलेज कमिटी होनैसि हजागो इंगे ओ जागा जे एडिसिओ सरकार फायनाय बर'नि नो आ जागाबो बॉडी उंनानि नाम जुदि इलेक्शन उंया हंखे इलेक्शन उंमानि यागुलो जे कप्लाय आ जागानि बर'नो नावफांनाय बर'नो चालावनाय एलाकानि गाहाम हामया नायने इंगे ग्राम पंचायत बोर्ड उंगै थांखा निनि नगर पंचायत बोर्ड उंगै थांखा फियाबा जोंनि विलेज कमिटी इलेक्शन उंया बन बाङै जों जोंनि सपोर्टर ऑफ सिनी पार्टी नि बरग कोड पर्यंत हाई कोड पर्यंत केस खालिजा तब नवेम्बर नि गोटे 21 तारिख हाइने हाई हियरिंग फिनाय जे फ्र हियरिंग आफ्र के निनि चीफ जस्टिस ऑफ फाया हाया सायनि बागै देंखा ना तमाने बागै इंखा जों ताबकबो ऑनरेबल कोर्ट नि थानिबो नायसिलायजा 21 तारिख तारिख नवेम्बर विलेज कमिटी बफ्रंनाय इंया बाहायनाय अबनि खबर बसायमोन बनो जों गवर्नर नि थानिबो साखा बिलायखा हमबाय नायतंनाय जतो मीडिया फ्रेंड्स ते viewers रखनो ते प्रहास्तिनि जतो लोक रखनो बिलायखा हमबाय नायतंनाय जतो मीडिया फ्रेंड्स ते viewers रखनो ते प्रहास्तिनि जतो लोक रखनो ननि मीडिया नि बिसिंति हामजाक माया फर मिया सारे सारो पांचता जरावो जों हास्ते फां कताल बाय जों मालायखा
बनसे सिगां जों 15 तारिखआव एपइन्टमेन्टनि बागै चिठिर' लायखा जों कार्टेज मिट खायनायनि बागै दै जोंनि एडिसिनि इसुनो दै कक सालायनाय होनो ब एग्रि खायखा जोंना एपइन्टमेन्ट दंखा जों थांलायखा जोंनि EM ल' दङ जोंनि बरमगोनां अनन्त देबबर्मा बरमगोनां कमल खलय बरमगोनां रुनिल देबबर्मा बरमगोनां सुहेल देबबर्मा दैबो जोंनि EM ल' Panda KOKBOROK meeting दङ जों बेसिकली जोंनि ताबोनि एडिसिनि जे बिल पास खायरहमानि कास्टमारि ल' सह जोंनि गोबांमा जोंनि कमिउनिटिनि त्रिपुरानि कास्टमारि ल' जों थांनाय बोसोराव हजा फियाबा ताबोक जरा पास नियाखौ जों बनन दायति पास खायनायनि दै जोंनि टोटेल 24 टा